करियायाव बिरखं जाहाजा रानवेनिफ्राय फिस्लायनायाव 7 सुबुंफोरनि जिउआ खहा जादों। साउथ करियायाव बाग्लायनाय समाव रानवेनिफ्राय फिस्लायनायनि जाहोनाव गंसे बिरखं जाहाजाव गाखोनाय 10 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बे बिरखं जाहाजाव 181 सुबुंफोरा गाखोदोंमोन, जेराव 172 दावबायारिफोर आरो 6 क्रू मेम्बारफोर। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया खोला करियानि मुआन गेजेर हायुंआरि बिरखं गाथोनाव जादोंमोन। रिपर्टआव बुंनाय जादों दि जेजु एयारनि बिरखं जाहाजा बेंककनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन आरो लेन्डिं खालामबाय थानाय समाव हरखाब जाब्रबथायाव गोग्लैयो। यनहाप निउज एजेन्सिनि बायदिब्ला बिरखं जाहाजा रानवेनिफ्राय फिस्लायनानै मोनसे बेरायाव सौग्रावदोंमोन आरो बेनि उनाव बिरखं जाहाजाव अर जोंब्लावदोंमोन। बे जाथाया खोला सोनाब बोरिमायारि बिरखं गाथोनाव जायगायारि सम बादियै फुंनि 9:07 जादोंमोन। साउथ करियानि मावथ'नाय हादरगिरि स'सुं मकआ रैखाथि हाबाखौ गोख्रै खालामनो बिथोन होदों। हरखाब जाब्रबथाय मावख'आ एसोसिएटेड प्रेसनो फोरमायदोंमोन दि जाब्रबथाया लेन्डिं गियाराव गाज्रि जानायनि जाहोनाव जादोंमोन। हमदांनानै लानाय जादों दि बे जाब्रबथाया बिरखं जाहाजाव दावआ सौग्रावनायनि जाहोनाव जादोंमोन, जायनि फिथाय महरै लेन्डिं गियारा गाज्रि जादोंमोन।